Guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायग्रोनानै लानाय जालायबाय। ओमफ्राय दिनै आङो बिराद गोबावनि उनाव बे ब्लग भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना। बिराद गोबावथारसैमोन भिडिअ बानायैया, ओमफ्राय दिनै बानायफिनबाय। दिनै दंफैयो बे भैरबकुन्द'आवहाय। नोंथांमोननो खोन्थानोसै बे भैरबकुन्द'नि पिकनिक स्पट, ओमफ्राय बे ब्रिज दङ, ओमफ्राय हाजो दं, बेफोरखौ खोन्थालाबायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थ' आङो जायगाखौ अलराउन्ड खोन्थाना होनि। आङो मोनसे बिल्डिंआव दं आरोना, नै बे बिल्डिंआव दङ आङो। ओमफ्राय बेनि जायगाखौ नायनो हागोन नोंथांमोना। बै जाबाय नैबे भुटाननि हाजो, बेफोरो इथिंना भुटाननि बेफोरो। ओमफ्राय नैथिं अरुणाचलनि दङ हाजो, बेफोरो अरुणाचलनि। बै गेजेराव गांसो बारि दं आरोना। ओमफ्राय बै एसएसबि केम्प हायो ओइयो आरोना, एसएसबि केम्प। ओमफ्राय नैबे ब्रिजआ बेनो भैरबकुन्द ब्रिज बियो। बिदि आरोना भिउआ, बे फुंनि भिउ आरोना बियो। ब्रिजनि सागालाव आरोना, ब्रिजनि एसे खर'आव नै बेबायदि दै दङ। नैबे भुटाननिफ्राय बोहैबोनाय बे दैया आरोना, भुटाननिफ्राय बोहैबोयो। ओमफ्राय बैथिं मोनसे दै दं, ओइयो बैथिंनिया जाबाय माने अरुणाचलनिफ्राय बोहैबोयो आरोना। नैबे आं दा गसंनाया नैबे जाबाय भुटाननिफ्राय बोहैबोनाय आरोना। नै ब्रिजआ बेनो आरोना, भैरबकुन्दनि ब्रिजआ बेनो। दा खाथियाव खोन्थाहैबावगोन आं र'। नै बेबायदि आरोना हाजोफ्रा, रावबो गैया आरोना दायो, खालि खालि सब। फुं नालाय दायो रावबो सफैथ'वाखै पिकनिक जाग्राफ्राबो। बिदि जाना दं आरोना जायगाया मोजांनो। फुंनि समाव बारा एसे मोजाङैनो बारो, खोलो खोलोनो, बरिया नाङो आरोना फुङाव। थ' लोगोफोर, आङो नै ब्रिजनि खाथियाव सफैबाय। नै ब्रिजआ बेनो आरोना, नै ब्रिजआ बेनो भैरबकुन्द ब्रिज बियो। नै बिदि आरोना। ओमफ्राय गोदान ब्रिज बनायगासिनो दं नै खोलागालावहाय, जाथारसिगोन बावला। ओइ नुहुरनायानो गोदान ब्रिज। थ' नै बेबायदि आरोना ब्रिजआ। नै रावबो गैया आरोना दायो, फुं नालाय, दासो 7था बेसेबांबा जादों। बिथिं थांबाथाय डाइरेक्ट अरुणाचल थांसिगोन आरोना। बिथिं थांबाथाय अरुणाचल थांसिगोन, ओमफ्राय बिथिं आसाम। थ' जोङो आसामावनो दं दायो। भिडिअ बानायनो मोजां आरोना फुङावबाथाय, रावबो मानसि थाया, लाजिनोबो दरखार गैया आरोना। नै ब्रिजनि सागालाव बिदि भुटाना नैजों भुटाना ओइलाय हाजोफ्रा भुटाननि हाजोफ्रा। ओमफ्राय नैथिं अरुणाचल आरोना। ओमफ्राय बे दैयाबो भुटाननि, ओमफ्राय बिथिं बे दैया अरुणाचलनि आरोना। ओमफ्राय नै बिथिं खोलाहानि, बे खोलाहानि भिउखौ नायोब्ला बिदि आरोना। सान्दुं दङ, सान्दुङा मोदानदों एसे। नै गोदान ब्रिज बनायनाया बिदि आरोना। अरुणाचल गारि इयो थांसिगोन नै अरुणाचलाव, बिथिं अरुणाचल थाङो आरोना, बिथिंनो हाबो। थ' बे जाबाय भैरबकुन्द ब्रिज आरोना। थ' नोंथांमोना नै भैरबकुन्द ब्रिजखौथ' नुखाबाय दा। आङो दायो ब्रिजआव गसंना दं आरोना, बे भैरबकुन्दनि मेन ब्रिजआवहाय, भुटान सेरावहाय अरुणाचल थांग्रा लामायावहाय। ओमफ्राय आङो दायो र' पिकनिक स्पटखौ खोन्थागासिनो नोंथांमोननो। आङो पिकनिक स्पटआव दसे हाबहैगोन, ओमफ्राय नोंथांमोनाबो नायबानो जाबाय पिकनिक स्पटखौ आङो खोन्थागासिनो। नै जोङो माबायाव सफैबाय, नै मा होनो भैरबकुन्द पिकनिक स्पटआवहाय जोङो मोनफैबाय। जोङो खोन्थालांगासिनो आरोना मा मा दं, माथिं माथिं पिकनिक जायो खोन्थालांगासिनो। जोङो दै जिङाव थांग्रोगोन आरोना। भैरबकुन्दनि हाजोआ नै फुं नालाय रावबो गैया आरोना, खालि खालि। देन्जार बोरियानो साफानो फ्रेस नाङो आरोना। नै बेबायदि फ्लेग गायना दोनलायबावदोंसो माथो। ए, दलं होबाय नामा? ए, दलं होलायबावबायसो। ओमफ्राय नै जोङो पिकनिक स्पटआव मोनफैबाय आरोना। फाइनालि ब्रिजनिफ्राय इयाव मोनफैबाय जोङो। नै बेरायगासिनो आरोना इयावहाय पिकनिक स्पट इयो। नै बेफोरनो आरोना, बेफोरावनो जालाबायो आरोना। नैबे अन्थाइ साफ्रावनो, नै अन्थाइ दंना, बेफोराव अन्थाइ साफ्रावनो संलाबायो आरोना बेफोरबायदि। नै आङो खोन्थागासिनो र' जायगाफोरखौहाय। नै बेबायदि आरोना पिकनिक स्पट, बेफोरावनो संलाबायो आरोना। नैबे अन्थाइफोरावनो ओइलाय नै संनाय दाग दं। नै बेफोरो आरोना, बेफोरावनो संलाबायो अन्थाइफ्राव। ओमफ्राय नै दलं गैयामोन, दलङा जाबाय इयो औवानि बनायब्रबाय। दा खोन्थागासिनो र'। नै इयाव नटिस बर्ड देखायना दङ, "DJ speaker is not allowed." DJ speaker दामनो मोनानो, बिदि नटिसफोर दं आरोना इयाव। मा मा नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय नै बेनो हाजोआ, हाजो गुगानाया दैज्लाङाव गुगाबाय थायो आरोना बेफोर हाजोआ। ओमफ्राय नै गाहायाव बेयावनो माने पिकनिक जालाबायो आरोना। बेनो पिकनिक स्पटआ, बेयावनो बिराद मानसिफोर जायो आरोना। दा सम जाथ'वाखै। दा दसे साफा लाखिगासिनो। नैबे आरोना पिकनिक स्पटआ। थ' दलंखौ नायहैनो र', दलङा माबायदि गाखोहैनायनोसै। ओमफ्राय नै दलङाव सफैबाय। गोदान बनायनाय आरोना बियो, औवानि बावाखैदां बनायनाया। जों ना सारफैबाय थानाय टाइमाव गैयामोन आरोना बियो। जों सारफैबाय थायो नालाय ना सम सम, ओमफ्राय बे टाइमाव गैयामोन आरोना, बेखौ गोदानसो होदों। नैयाव जेसिबिजों हा खोबाय, नैयाव हा खोनानै ओमफ्राय औवाखौ सायाव जाबना होबाय बिदि आरोना। थ' बारजासाबो, खिन्थु बाइकफोर बारनो एसे दिगदार जागोन आरो। बारजागोन बारजानायालाय, ओमफ्राय औवा होनाया एसे दिगदार जागोन। अ, बाखि मोजाङानो दलङालाय, थिगासे मानसि थाबायजायो, बारजायो, गिनांगौ गैया आरोना, मोजाङानो। नै समायनायानो आरोना, बिराद मोजां। वाव, देन्जार मानसि जाखायो आरोना ओरैबायदि। नै दलङा, आं मिडिलाव दङ, बिथिंबो बिथिंबो गेजेराव दङ। थ' बिथिंनिफ्राय बिथिं दै मोनसेथिं बारलांनो हासिगोन आरोना। बेबायदि सिगाङाव बारनो हायामोन, दलं होआमोन, खिन्थु देग्लाय होदों आरोना बे दलंखौ बेबायदि। थ' गाइस, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै होदो, लाइक खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। स' गोसो गोथारै आसा खालामनाय थाबाय। थ' गाइस, बाय बाय, उनाव लोगो मोनसिगोन।